मानगोनां बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी सार अर्थात बिपिएफ दोलोखौ लानानै मोनसे शब्द खोथा बुंदों। बे खोथाया जोबोद असेहनीय, सहायथावै, नट एक्सेप्टेबल। बेखौ ससे नायग्रोदो। ओंखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो। जाय खोथाखौ मुंख'नो गोनां गैया, बिथाङा बे प्रेस मिटथ' नङा, मिडियानि गेजेरजों गावनि बिबुंथियाव होनदों। सोंग्राफ्राबो सोङो, बे जे गाखानाय गाराय, बे गाखानाय गारायखौ दाखोन खुरलाबाय थायोबा बारासिन जायो। जा जायो थासारिनि नारसिननायाव माबा मोनसे जानानै थांबाय, बे जोब्बाय। प्रमद बर' बिथाङा मालाय बेसेबां हिंसायारि जाथायजों लोब्बा गैयै, बिनि सरकाराव हिंसायारि जाथाय जायाखै, बेखौथ' गेरेन्टि होनो हाया रावबो। बिथांनि दिनावबोथ' दिन दाहारै बिपिएफ दोलोनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टाउनाव थानाय पार्टी अफिस खाथियाव लैहोर लैहोर गयारि बिथांखौ बुदों दिन दाहारै। बेफोर मा हिंसायारि जाथाय नङा नामा? बे प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समावनो सासे बन लायग्रा सुबुङा मेलेम गलायनाय फेरेंगा बिथांनि थिननायाव गावख्रुबजादों NGOजों उइदाउट एनि पारमिट। बिथांमोननोबा गावनो सोर अर्डार होगोन? बे प्रमद बर' बिथांनि सासन समावनो जानाय। अब्ला बेफोर मा हिंसायारि जाथाय नङा नामा? मा सासे बर' सुबुंखौ, सासे बर' सुबुङानो बन लायनायावनो बेखौ पानिशमेन्ट होनो हायामोन नामा? वार्निं होनो हायामोन नामा? वार्निंखौल' नांला दे, पानिशमेन्ट होमोन, बुमोन, माबा मोनसे फाइन फोनां, बेखौदि गावथारथारनांगौ सासे दुखिया न'खरनिफ्राय बन लायनो सोलिनो थाखाय लायनाय सुबुंखौ। बे मा हिंसायारि जाथाय नङामोन? गावथारनाय मेलेम लिलिलाला गलायनाया बेहा बिसि फिसा गैयामोन। प्रमद बर' बिथांनि समावनो जे बिटिआर एकर्डआ मोनसे सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनावबो दिनै जोंसार आरो जनकमोनखौ नङागारा दाय साजायनानै, निमाहाथ' थायोमोन, सान्थि सुक्ति गोजोन सुक्ति जाबाय जेला फेक इनकाउन्टार खालामदों। बेफोर मा हिंसायारि जाथाय नङामोन? फेरेंगानि दैदेननायावनो इलेक्सनाव गोगोम मानसि बुदों इउपिपिएल दोलोआबो। बेफोर मा हिंसायारि जाथाय नङामोन? मानाव गेदेर प्रमद बर' बिथां बारग' सीएम बिथांनि सरकार सालायनाय समावनो गुसु गुसा समाव बर' रायजो राजाफ्रा दिनै एभेक्सन खालामजादों, पुलिस मिलिटारिनि उदखाराव जोबजादों, सोरबा दो जोखारजादों, न' सावजादों, सुबुङानो सोरबा बुरै देहा बोराय देहाबाबो पुलिस मिलिटारिजों लावथिजों बुजादों, आथिं आखाइजों बुजादों, जोहरजादों। पर्बत जराबादियाव आइजोफ्रा ओंखारनानै पुलिसजों नारा नाथा जुजिनांदों। बेफोर मा? बेफोर जाथायफ्रा मानो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जानो मोननांगौ? बेफोर मा नन भायलेन्स नामा? बेफोरबोथ' मोनसे भायलेन्स। देट इज अल्स' वान काइन्ड अफ भायलेन्ट एक्टिभिटि। दा बेखायनो जोङो बुंनायनि सिगां हाजार बार सानग्रोनांगौ। मानाव गेदेर प्रमद बर' बिथां, हाग्रामा महिलारी बिथांनि सासन खुंनाय समाव नोंथाङा हिंसायारि जाथाय जाबाय बा हिंसायारि जाथाय जादों, बिथांमोना डेम'क्रेसिखौ फल' खालामा, बेफोरबादि खोथा बुंब्ला जानाय नङा। नोंथांनि समावबो जोबोद हिंसायारि जाथाय जानानै थांदों। नोंथांनि दोलोआनो नङामोन होनबा दिन दाहारै टाउनाव लैहोर लैहोर गयारिखौ बुनाया? जुक्तिजों लोगोसे खोथाखौ बुंनांगौ जायो। नोंथाङा बुङोब्ला नोंथांनि सरकार समावनो नङा होमबा बन लायनाय सासे सुबुंखौ फेन्दायाव गावनाया? मा सिलाइजों गावगुलायनांगौमोन, मानसिखौ हमनानै बुनो हायामोन, फाइन फोनांनो हायामोन? दा बेखायनो मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोना बिजिरगोन, सोर बेसेबां खामानि मावदों, सोरनि सासना बेसेबां आवगायदों, डेभेलपमेन्टआ रायजो राजानि मोजां हाबा मावनाया, बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। आरो दा बर्थमानाव हाग्रामा महिलारी सारखौबो मावलांबाय थानो सुबिदा हो। दिनै बिथाङा जुदि खम मावोब्ला बिथांखौ रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामगोनलाय, नोंखौ बजबगोनलाय। आरो नों जुदि मोजां मावोब्ला नोंखौ बजबबाय थागोन। नों जुदि खोथाल' होनानै जुदि जेबो मावनो हायाबा नोंखौ नागारनानै बा नोंखौ नांलाबो होनो हागौ। हाग्रामा महिलारी सारखौनो मोजां मावोबा
जुगे जुगेनि थाखाय बेखौ सियाराव फज'बाय थानोबो हागौ रायजो राजाफ्रा। बेफोर गासिबो रायसखलर हाथर आसे। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानांगौनि सार्थआव दिपेन बर' बिथाङा होख्रावबाय थादों। नाथाय बै बर' हारिखौ खेलन्जिया नङा होनग्रानि सायाव जेबो बुंनो हाया। दिपेन बर' डाङरिया आरो तेखेतर লগত থকা কলিগছ বিলাকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে যদি ক'ব লগা হয় তেতিয়াহ'লে তেখেতসকলে অলৱেজ ৰেডি, সদায় সাজু হৈ আছে। কিন্তু কোনোবা যদি আমাৰ বৰ' জাতিৰ ওপৰত আঙ্গুলি দেখুৱাই পেলাই যদি কিছুমান কথা কয় তেতিয়াহ'লে ওই আঙ্গুলি দেখুওৱা মানুহৰ বিৰুদ্ধে কথা ক'বলৈ তেখেতসকলৰ সাহস নাই। এই खोथाखौ दिनैनि समाव बुंनांगोन। मानो होनबा बिथांमोना गुबुनखौ बुंनो हाया। सब समय हाग्रामा महिलारीनि एगेन्स्टआव राजनितिक पारपस बादि दिपेन बर' सारा बुंबाय थायो। रायजो राजाफ्रा बिजिरनानै मा सानो कमेन्ट सेक्सनजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।